आसाम सरकारनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि। बेबाराव आसाम सरकारा हारिमु बिथिङाव बिहोमा होलांनाय आरो होबाय थानाय महरगिरिफोरनो महरगिरि शिल्पी पेन्सन होनो थाखाय गिदिर बिथांखि। बे थांखि बायदियै फोसावना होबाय 2024-25 इं मायथाइनि महरगिरि शिल्पी पेन्सन मोनगिरिफोरनि मुं फारिलाइखौ। बे मुं फारिलाइनि गेजेराव सा 73 मेथाइ रोजाबगिरिफोरनो पेन्सन होनाय, सा 29 रुंसारि महरगिरिफोरनि नखरनो नखरारि पेन्सन होनाय, सा 179 रोजाबगिरिफोरखौ बोसोरारि महरगिरि बान्थाजों मान बावनो सायख'यो, सा 5 जुनिया रोंगौथि गोनां महरगिरिफोरखौ बोसोरारि रोजाबगिरिफोरजों मान बावनाय जागोन, सा 10 रोजाबगिरिफोरनि नखरनो खेबसे राङारि अनसुंथाइ होनाय जागोन। मख'जाथावदि बेनिनो सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मुसाहारि आरो मुंदांखा फेस्ला फावखुंगुर टिपु नार्जारिया देग्लायनि शिल्पी पेन्सनखौ मोनफुंनो हायो। थारैनो आसाम सरकारनि बेफोरबायदि हारिमु बिथिङाव अनसुंथाइ होनाया हारिमु सिबियारिफोरखौ आगानसे आवगायलांनो थुलुंगा होबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारा ब्रैथि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा। चिरां जिल्लानि भुमेश्वर इक' टुरिज्म पिकनिक स्पट खाख्रागाव राबापारायाव ब्रैथि दमासि फोरबो खुंफुंगोन बिटिआर सरकारा। जानुवारि दाननि फैगौ 19 आरो 20 खालारखालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों ब्रैथि गोथार मागो दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा बिटिआर सरकारा। बे गोथार मागो दमासि फोरबोआ आसामनि मोनसे एंगारहायै फोरबो, जायखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव आजै आजौमोननि समनिफ्रायनो फालिबोगासिनो दं। थिग बेबादिनो गोथार मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लायाव बिटिआर सरकारा ब्रैथि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा। बे ब्रैथि गोथार मागो दमासि फोरबोनि गिबि सानाव हाबाफारि बायदियै बड' ट्रेडिशनेल डान्स, राजबंशी ट्रेडिशनेल डान्स, राभा ट्रेडिशनेल डान्स आरो कालचारेल प्रग्रामबो थागोन। आरो नैथि सानाव हौवासा आरो हिन्जावसानि हिल ट्रेकिं, एथनिक फुड कुकिं कम्पिटिशन, भेरियास ट्रेडिशनेल डान्स, हौवासा आरो हिन्जावसानि टाग अफ वार, बेनाना ट्री क्लाइम्बिं एबा थालिर बिफां गाखोनाय आरो सिंगल ट्रेडिशनेल डान्स कम्पिटिशन हाबाफारि लानाय जादों।